मुसलपुराव मोनसे बाक्सानि बिथोरावनो सबनिफ्रायबो साबसिन मोनसे सेन्ट्रेल एसि गोनां मोनसे माने अडिटरियाम हल जों बेयाव बानायगासिनो दङ आरो भिआइपिनि रुम्स बेवहाय जोङो जिहेतु जोङो चिफ मिनिस्टार बा बिदिनो सेन्ट्रेलनि जि मिनिस्टारफोर फैयो अब्ला बाक्सा डिस्ट्रिक्टआव दोननो थिग बिदि जायगा गैयिखाय बे खेबाव जोङो 5 कौटि रां होनानै मुसलपुरनि जि आगोलाव कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय जि बानायखानानै न' दंमोन बेखौ जोङो रेन'भेसन खालामदों बेवहाय भिआइपि लेभेलनि मोनसे हटेल नङा लज जानो थांगासिनो दं आरोखि जोङो 300 मेम्बार्स बेयाव जनानै मिटिं जानो हागोन आरो उइथ सेन्ट्रेल एसि आरो बेवहाय 12टा भिआइपिनि रुम थागोन आरो बेवहाय जानाय लोंनाय बे गासैबो फेसिलिटिखौ मोनगोन बेखौ कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय नायनाय जागोन आरोखि बे खोथाखौ आं नुदों बे खोथाखौ जों आगोलावनो बुंबाय थाखादों हाग्रामा महिलारि बिथाङा अलरेडि सासे फ्रास्ट्रेसनाव गोलैनाय मानसि आरो जों बे खोथाखौबो बुंनो हायो जिहेतु बडियाव बारा एलकहल जमा जायोबा साननाय हनायफ्रा एसे माने लोरियो आरो ड्राग्स जानाय मानसिफ्रा जिबायदि रोखोमनि एक्टिभिटि खालामो बेबायदि एक्टिभिटिखौ जों खालामनाय बायदि मोन्दों मानो होनोबा जोंनि समाजाव दिनैहालागै बेबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनाय बे हाबाफारिया जों गोलाव सम नुबोबाय बे राजखान्थिया गैयामोन खिन्थु बे खेबाव बिथाङा धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव दाङाबाजि मोनसे सोमजिहोनायनि मोनसे परिबेसखौ लाबोदों आरो बे बिराद गिख्रंथाव आरो मुगैथावथाव आरो जों गोबां समाव नुबोदों बिथाङा अलवेज माने जातिखौ लानानै गेलेबोदों मोनसे समाव सिगिनायजों राजनिति खालामबोदों दिनैनि दिनाव सिगिनायजों लोगोसे लालसनि राजनिति खालामबोदों बे समाव आरो धोरोमखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदों बे खोथाखौ बिटिआरनि जि रायजो राजा बिथांमोना सांग्रां जाखायो मिथिखागौ जे बिथाङा गोग्लैसोनाय मानसि आरो एकदम माने जिर' थाखोनि मानसि बेखायनो बिथांनि खोथाखौ बिराद सिरियास लानांगौ होननानै जेबो गैया आरो बेवहाय आं मोनसे बिथांखौ साजेसन होगोन जिहेतु आं गोबां समावनो बुंबाय थाखादों जे बिथाङा हिमालयआव थांनानै तपस्या खालामहैनांसिगौ खिन्थु बिथाङा बे खोथाखौ अभियासलि मानियाखै बेखायनो आं दिनै बिथांखौ मोनसे साजेसन होयो बिथाङा मेन्टेलि इलनेस फैदों बेखौ साइकेट्रिकनि बिराद दरखार होननानै आं बुङो आरो बर' समाजखौ स्पेसियेलि जक्कार रोखोमनि एक्टिं खालाम गावनि जि लेंगुवेज रायलायग्रा जि जोंनि भाषा बेखौ लानानै राजनितिक दा खालामथों आरो जोंनि समाजखौ जि रोखोमनि बिथाङा कमेडि खालामनानै एसामिस लेंगुवेजखौ रायलायो दिनैनि दिनाव बिथाङा कमेडिनि एक्टरफोरखौ लानानै इलेक्सन समफ्राव जों नुदोंमोन केम्पेनिं खालामदोंमोन लाइक माने सुकुर आलि दा दिनै बिथाङा बेफोरबायदि मानसिफोरजोंनो लोगो जानानै जुदि एसे फिल्म बानायोबा कमेडि फिल्म बानायोबा हयथ' मेन्टेलि रेस्ट मोनगोन बिथांखौ आं बे साजेसनखौ होयो आरो जाख्ल'नाया बिथाङा अलरेडि 3,000 कौटि रां जाख्ल'नायनि मोनसे अजद अलरेडि हाइकर्टआव पेटिसन फाइल जादों बेवहाय अलरेडि बिटिसिआव हाइकर्टआ जोंनो प्रत्येकटा डिपार्टमेन्टआवनो 2020 मायथाइसिम मोनसे नटिफिकेसन हरदों जे बै समाव मा डिपार्टमेन्टआव बेसे साप्लाइ जायामोन दा अलरेडि जों गासैबो डिपार्टमेन्टआनो बै साप्लाइ जि डिपार्टमेन्टआव साप्लाइ जादोंमोन बे साप्लाइ जानाय आइटेमफोरखौ जों हाइकर्टनो हरदों आरो हाइकर्टआ अलरेडि मिन्थिखागौ बे केलेंकारिखौ बे 3,000 कौटि रांखौ सोर केलेंकारि खालामदों आरो दा बेखायनो बेखौ गिनानैनो बिथाङा दाख्लै दिल्लीयाव माने गावनाव दाउनि दाउदै दङ होननानै जासिनो थांदों खिन्थु आङो बयबो मिथिखागौ बिनि दाउदैनि सिङाव जेबो गैया बेयाव गलासो बेवहाय बिदै गैया बेवहाय गोमो जि भिटामिन थानांगौ बेबो गैया बिथाङा बेखौनो आंनाव दाउदै दं होननानै ब्लेकमेलिंनि राजनिति खालामनो बिजेपिनि गिदिर दैदेनगिरि RSSनि गिदिर दैदेनगिरिफोरनि सिगाङाव खारनानो जाहैबाय जिहेतु बिटिआरआव फैगौ BPFखौ जिर' खालामनायनि मोनसे अपारेशन सोलिगासिनो दङ आरो बे अपारेशनखौ जों गासैबो बिटिआरआव थानाय UPPLनि दैदेनगिरिफ्रा मावगासिनो दङ बेखौनो गिनानै थानो जायगा मोनिलाय आइखां बायखां मोननानै बे दिल्लीयाव थांहां आसाम सरकारनाव थांहां आरो प्रमद बर' बिथांनाव फैहां बेफोरबायदि रोखोमनि थुल मुल
माने कनफिउजननि गेजेराव बिथाङा बे हाबाफारिखौ मावदों। गासैबो समाजखौनो एखेलेगे दैदेननो होननानै गासैबो समाजखौनो एखे अननाय होगोन होननानै मोनथाय होगोन होननानै सरकाराव फैदों। बेखायनो UPPL दोलोआव गासैबो धोरोमाबो एखे मेगनजों जों बेखौ नायो। खिन्थु हाग्रामा महिलारि बिथांनि जि बुंनाय बे मोनसे गिलु बालु मोनसे परिबेस लाबोनायनि मोनसे चिन्ह। खारन थांनाय गोलाव समनि सासन कालाव हाग्रामा महिलारि बिथाङा असान्तिनि राजनितिक, लालसनि राजनितिक, बानसावनायनि राजनितिक आरो जखारगिरिनि राजनितिकल' खालामबोदों। प्रमद बर' दैदेननाय सरकाराव गासैबो धोरोमानो समान मोनथाय दङ, गासैबो धोरोमखौनो जों समानै अनो आरो बेबायदियैनो फैगौ 15 बोसोरालागै जोङो जोंनि जि माने UPPLनि जि सरकार बेखौ जोङो गाजा गोमजायैनो खुंनानै जों मोनसे मोजां थासारि जोङो बे ओनसोलाव होनो थांगासिनो दं आरोखि। बे खोथाखौ बिटिआरनि रायजोआनो मिथिगोन, प्रत्येकता बर' रायजो राजायानो बेखौ मिथिगौ जे अबे गामियाव बाथौ सिबियारि सुबुङा बहा खृष्टान जादों आरो सोर खृष्टाना बहा हिन्दु जादों। बे खोथाखौ जोङो रायजोनि सिगाङाव बुंलायनांगौ नङा, रायजोआ बे खोथाखौ मिथिगौ। बेखायनो होनदों आं बिथाङा सासे जाम्बा, जकार आरो कमेडियान। आरो बे जेबो नङा। आरो मिडियायाव जि भाइरेल जानाय बे आङो बिथांमोनखौबो खावलायहरो जे बिथांखौ लानानै मालाबाबो आरो मिडियायाव बा पर्टेल जिखुनु चेनेलावनो जा बिथांखौ दामनो नाङा। खारन बिथाङा सासे कमेडियानसो आरो बिराद सिरियासै खामानि मावनांगौ दङ। जोंहा दा बे बुहुम बिखायाव गावनि सिनायथि होनांगौ दङ। गतिके बेबायदि कमेडियानखौ लानानै एथ'ग्राब माने टाइम पास रायलायनायनि रावहाबो समाय गैया। बे खोथाखौ आं नोंथांमोननो बुंनो हायो।